हेल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव SSSD कनस्टेबलनि काटअफ बेसेबां थांमारगोन नोंथांमोना फिजिकेल थांनो थाखाय दा गोबां सोंलु जागासिनो दङ आरो जोंहा कम्पेयार खालामगोन सिगांनि प्रिभियास रिलियाव काटअफ बेसेबां थांदोंमोन फाइनालाव आरो लोगोसे देग्लाय बेसेबां थांथावना आरो लोगोफोर ST वाइज एबा कास्ट वाइजआव जोंहा बेसेबां काटअफ थाङो बेखौबो जों मिथिगोन आं नोंथांमोननो फुल PDF फाइल लाना फैदों बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां नायलां अब्लानो बुजिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा नोंथांमोना जेब्ला अफिसियेल हम पेजाव फैगोन अब्ला बेयाव जेबो आपडेट मोननाय नंथ'आ SSSDनि नाथाय SIनि फैग्रोदों आरो बे SIआ जाबाय टायार 2नि थाखाय दा बेखौ दोनथ'नानै जोङो नायनोसै माखासे PDF फाइल जे प्रिभियास रिलियाव बेसेबां काटअफ थांदोंमोन फाइनालाव जे नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनोब्ला साख्रिखौ मोनथारगोन बेनि सायाव नोंथांमोना आइडिया मोनगोन दा बेखायनो आं लाना फैबाय PDF फाइलखौ आरो नोंथांमोना बे PDF फाइलखौ नांगौब्ला नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिप्शननिफ्राय बेनिफ्राय जोंहा गिबियावनो जोंहा काटअफ नायोब्ला जों माखासे क'डखौ जोङो बुजिग्रोनांगौ आरो जोंहा माखासे एरिया थायो अके एरिया होनाय लोगो लोगो G माने जेनेरेल बेनिफ्राय N माने नाक्साल बेनिफ्राय B माने बर्डार दा जोंनि नर्थ इस्टआव ओरैबायदि थायो आसाम स्टेटआव जोंहा जेनेरेल आरो जोंहा बर्डार थायो बाट नाक्साल थाया बेखौ दोनथ'नानै जोंहा पस्ट क'ड थाबावो A माने BSF B माने CICF C माने CRPF बेबायदि दङ नोंथांमोना रिजाल्ट नायोबा बे क'डखौ गोसोआव लानांगोन अब्लासो नायनो हागोन नङाब्ला आन्दायो दा हमना ला पस्ट क'डआ A दङब्ला जोंहा साननांगोन BSF होननानै बे BSFआव Aआव बेसेबां काटअफ थांदों जों बेखौ नायनांगोन कास्ट वाइजआव दा जायफ्रा मोजां नाम्बार मोनगोन नोंथांमोना STनि अनगायैबो जेनेरेल खथायाव थांनो हायो जेबो नङा मोजां नाम्बार मोनोब्ला बेखायनो रिटेनाव नोंथांमोना मोजां नाम्बार मोनदोंब्ला चान्स दङ जास्ट नोंथांमोना फिजिकेल पास जानांसिगौ आरो लोगोसे मेडिकेल पास जाबानो साख्रिया जाना फैसिगोन दा जोंनि STआव आसाम स्टेटआव हिन्जावफोरा बेसेबां काटअफ थांदोंमोन एरिया वाइजखौ जों नायना लाग्रोनोसै Gआ जाबाय जेनेरेल बेनिफ्राय जाबाय Bआ बर्डार दा बिदिब्ला जों आसामाव फैनोसै दा आसाम फैनाय लोगो लोगो बेयाव मोनबाय नोंथांमोना नुनो मोनदों दा जोङो नायदो A नाम्बाराव दङ A माने नोंथांमोनाथ' मिथिखागौ BSF होननानै दा B माने एरिया जाबाय बर्डार बेनिफ्राय भेकेन्सिया 3 दङमोन आरो काटअफ थांदोंमोन बेयाव 45.89 थांदोंमोन आरो डेट अफ बार्थखौ नोंथांमोना 1998 बेयाव नुनो मोनदों बेनिफ्राय दाने नेक्स्टआव नायनोसै आरोबाव दंबावो ST बे जाबाय जेनेरेल एरिया बेयाव 14 भेकेन्सि दङमोन आरो बेयाव थांदोंमोन 48.97 निफ्राय काटअफ थांदोंमोन फाइनाल लिस्टआव बे जाबाय हिन्जावफोरनि बेलायाव गोबां खम थाङो आरो बै समावहाय नेगेटिभ मार्किं गैयामोन बेखायनो एसे गोजौ थांदोंमोन नाथाय देग्लाय नेगेटिभ मार्किं दङ डेट मिन्स नोंथांमोननि काटअफआ हाई थाङा जोबोर खम थांगोन आरो नोंथांमोननि जबआ जाना फैगोन बेनिफ्राय दानिया जोंहा नायबावनोसै एरिया वाइज जों नायबावनोसै बेनिफ्राय Bआ जाहैबाय CICF पस्टआ दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों काटअफ बेसेबां थांदों जोंनि STफ्रा Gआव बे जाबाय जेनेरेल 7 भेकेन्सिस दंमोन बेनिफ्राय थांदों 46.93 थांदोंमोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आरो एसे गाहायाव नायोब्ला नोंथांमोना नुबावगोन माखासे कड वाइजआव थांबावो काटअफआ दा बेखौ नायोब्ला जोंहा D नाम्बाराव नायनो हागोन दा जों D नाम्बार नायनो हागोन बेनिफ्राय जोंहा C नाम्बार नायनो हागोन गोबां दङ नोंथांमोना बेखौ PDF फाइलखौ डाउनलड खालामना नायलांदो जास्ट नोंथांमोना आइडिया मोनबाय जे बेसेबां थाङो दा हमना ला जोंहा D नाम्बाराव नायोब्ला नुनो मोनदों जेरै STआव थांदोंमोन बेनो जाबाय 44.95 थांदोंमोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायनो हागोन अके बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा थांसै हौवाफोरनियाव काटअफआ बेसेबां थांदोंमोन जों बेखौबो नायनोसै नाथाय हौवाफोराव एसे बारा थाङो बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय दानिया जोंहा नायनोसै हौवाफोरा बेसेबां काटअफ थांदोंमोन आसाम स्टेटआव दा बेखायनो जों सेकेन्ड नाम्बाराव नायोब्ला बे जाबाय एरिया बर्डार B माने बर्डार बेनिफ्राय 20 भेकेन्सि दङ आरो बेयाव काटअफ थांदोंमोन 49.71 थांदोंमोन नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आरो नेक्स्टआव जों नायोब्ला नुगोन जेनेरेलाव STआ दंमोन 80 भेकेन्सि बेनि गेजेराव काटअफ थांदों 51.18 थांदोंमोन बे जाबाय लोगोफोर BSFआव बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्ट क'डआव नायोब्ला B नाम्बार क'डआव नायोब्ला जोंहा CICFमोन आरो बेयाव STआ थांदोंमोन नोंथांमोना नायदो ST भेकेन्सिया 69 दङमोन बेनिफ्राय काटअफ थांदों 49.30 जोबोर खम थांदोंमोन CICFआव बेबायदि जाय लोगोफोर माखासे एरिया वाइजआव काटअफ थाङो गासिबो समान थाङा बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव जेनेरेलाव नायोबा बे जाबाय CICF बेयाव 60 भेकेन्सि दंमोन बेनिफ्राय थांदोंमोन 51 अके 51.82 थांदोंमोन नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय जे काटअफआ जेब्लायबो सेम थाङा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना एसे आइडिया मोनबाय बेखायनो नोंथांमोना रानिंखौ मोजां खालामदो जायफोरा मोजां काटअफ थांगोन आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नोंनि स्करखौहाय 50 मोनदों 60 मोनदों होननानै आरो जायफ्रा 50 प्लास मोनखाबाय नोंथांमोननि साख्रिया जानायनि लामायाव थाखाबाय मानोना नोंथांमोननिया काटअफआहाय मोजाङै थांखागोन मानोना नेगेटिभ मार्किंआवहाय जायफ्रा 50 मोनदों बे थांखागोन जेब्लानाखि गासैबो अके जागोन नोंथांमोननि मेडिकेलाव
थ' बेनिफ्राय ओरैबायदि जागोन काटअफआ सिगांनिजों दानिजों गोरोबा देग्लाय खम थांगोन काटअफआ मानोना नेगेटिभ मार्किं दङ आरो लोगोसे नर्मेलाइजेसन नोंथांमोना मोनगोन जायफ्रा नर्मेलाइजेसन मोनगोन जायफ्रा 35 प्लासनि बारा दंखायो नोंथांमोनाबो चान्स थानो हागौ दा आसा खालामो लोगोफोर फैबाय थानाय समाव लेटेस्ट मा आपडेट फैयो आं नोंथांमोननो थाबैनो होगोन बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना नैबे PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला आरो बेनिफ्राय कड नाम्बारखौ नोंथांमोना मोजां गोसोआव लानानै नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना कनफिउस जाया